Hai guys, लोगोफोर दिनै मोसौ बैसागु लोब्बा लानानै जोङो मोसौ गायनि गोदोनायाव लाव फान्थाव बायदिसिना जों माला गानहोबाय आरो लोगोसे मुनुआ गानहोगासिनो दङ गानहोबाय बोथोर गोदाननि एसे मोसौखौ रंजाहोबाय जों हांगार फुनजोब्बाय आरो नायदो नोंथाङा जेरावबो फुननांबाय देलाय होबाय एकदम बोरै बोथोर गोदाननि मोसौ बैसागुनि थारमाने दानि माला गानहोसिगोन दे माबा जेनेबा माबा साननाया मुनुआ गानहोबाय खोनादो गोदाननि बाबु फिसाबो गानहोगासिनो दङ नै नै सानैजों हमनानैखा सोदो सानैबो सोगासिनो दे साम'दोलै खोनादो मोसौ माने गिदों आरो गावखौ माबा मोनसे खालामजानो गिदों ओंखायनो खारगासिनो दं मोसौ मामुआ औ ना एसे गावखौ माबा मोनसे खालामजानो गिदों नंखायनो खारगासिनो दं दा बुआ जोंना थाव फुनगासिनो दं बुंग्रा लाव जा फान्थाव जा जों मोसौआ गिदिर जा बोसोर बोसोर एकदमबारे मोजां जाबाय था एकदमबारे लाव जा फान्थाव जा बाबा साननोसै बार